एसे दं बेबो आंनि बेमारावनो फानजोबनांबाय ओमफ्राय दाथ' नै आंनिबो नै बेबायदिनोखा अबस्थायानो आंबो गाज्रिखा दिनै आङो बेबायदिनो मावना जानोबो हाले आंनिबो किडनि अपारेसन जानायनि आरो टिउमारबो आंनि अपारेसन जाखांखाबाय मोननै अपारेसनखा आंबो दा आं जेबो मावना जानो हाया ओमफ्राय दा बिदिनो दाने मावना जानो हायिखाय हौवाया बिदेशआव थांबायमोन इयो गोबां दाहार दासिबो दङ बेखौ सुख'नो होननानै थांदोंमोन ओमफ्राय दा नै बेबायदि प्रेसार स्टप जानानै बिदि जानानै थाहैबाय इयो ओमफ्राय दा आं बेखौ जोथोन लानो मोना माब्रै जानानै दं आं नुहाबो आंनि मेगनजों नुवा दै गरदसे आं होनो मोना मुलि मोनसे आं होनो मोना दा फिसाफ्रा खोन्थाहरनो आरो बिदिनो माब्रै दं होननानै आं सोंहरनो आंनि फिसाफ्रा होनो बेनो दङ आयो बिदि होननानै बुंहरनो बेनो बे दङ दाबोनो अक्सिजेन गेसखौनो बख'नो हायाखै बिदि गाज्रि अबस्थायाव दङ होननानै खिन्थाहरनो आंनि फिसाफ्रा बियानो फिसाफोर खोन्थाहरलाल' आङो मिथियो आं नुनो मोना माबोरै दङ आं जेबो नुनो मोना गोसा सानो नायगौ जोथोन लागौ सानो आङो नुवा जोथोनबो लानो मोना माबोरै जानानै दङ आङो मिथिया आं बुंस'नो हाया बेनिखायनो रायजो राजाफोरनाव आं मोनसे खावलायनो सानो आंनि फिसायनि थाखाय एसे आर'ज खावलायदोंमोन आङो दा आं मा राहायै बेखौ लायनो हागोन आंहा जेबो राहा गैया हस्पिटालाव खस्थ'यैनो बियो सैनांनानै दङ बे हस्पिटालनि जेबोखौनो आं मोनदांले जेबो मिथिले बेसेबां नाङो बेसेबां नाङा आं मिथिया दा बे मानसिखौनो बख'नो राहा गैया जानानै दङ दा मादैया रायजो राजाफोरखौहाय मा खावलायगोन बे समाव आंनि खावलायनाया बेनो जा हायो थाइसे थाइनै अननानै एसे एनै दान हरला मोजां